हेलौ एभ्रिवान रायजोफोर गोलाव दिननि उनाव दिनै आङो गोदान मोनसे ब्लग लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। एक्चुअलि आङो आपडेट थानो हायाखै इउटिउबावहाय। थ' नैबे जिथु आंनि सेकेन्ड चेनेल थ' बेयाव आङो माने बेबायदि आपडेट थानो हानाय जायाखै आरोना। थ' नोंथांमोननो आङो दिनै गोलाव दिननि उनाव बेबायदिनो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि गोलाव खालामनो सानाखै। थ' नोंथांमोननो आङो एसे दिनैहाय दिन्थिनो लादों। आङो गेजेर गेजेर बेबायदिनो आबादनि एसे भिडिअ लाबोयो। थ' बेबायदिनो भिडिअफोर लाबोबाय थागोन आङो। इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदो आरोना। थ' बिदिब्ला दिन्थिलांनि नायलांबाय थादो थौदो आंजों लोगोसे। बेयाव बारियाव थांनि एसे दिन्थिनि आरोना नोंथांमोननोहाय। नैबे जाबाय थाइजौ आरोना। नै बिराद बरियाखा बियो, माने गाहायावनो थायो। थ' बेखौ एसे माने गायनाय जादोंमोन। थाइजौबो दङ आरो मा थाइजौ बुङो आं बेखौ मिथिया। थ' नैबे जाबाय फाथै आरोना। आङो एसे दिन्थिलांबाय थानि, नोंथांमोननो नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बियो फाथै नै बेबायदि माने आबाद लागायदों आरो फाथैखौहाय बिराद बरिया जायो। थ' जोङो फाथैखौ गायनानैबो बेबायदि बागान खालामनो हायो आरोना। थ' आरो जोङो बिनिफ्राय आर्निं खालामनो हायो। बिराद बरिया बे प्रसेसा। थ' बेबायदि नोङो एसे जानला होदो, बेस गन थुयै थुयै होयोबानो बेयो मानला लांगोन आरोना। बिराद बरिया। थ' नायलांबाय थादो आङो एसे दिन्थिलांगासिनो। नै बेफोर माने लकेल आरोना। नै गोजौ गोजौ एकदम गयावनो होना होबाय बेखौहाय। बिथिंजाय गासिबो दंजोबो माने फुरा बिराद बरिया आरो ना। थ' बेबायदिनो जों गयफोरावबो होनो हायो। गयाव होबा नाथाय बिराद गोजौआव थाङो माने। दा बेखायनो गाहाय गाहायाव जानला होना होयोबा खानोबो मोजां जायो। नै बेयाव माने गयाव दङ आरोना। थ' नैबे ड्रेगन फिथाइ एसे माने ड्रेगन आबादबो मावदोंमोन आरो। उननि समाव आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। मोनबायानो नै फिथाइया बिराद बरिया एकदम गोदै जासिगोन। नै एसे गायदोंमोन आरो ड्रेगन आबाद। थ' दा नैबे सिजेनावनो माने मोनो आरोना ड्रेगनाहाय। थाइजौआ नै आरोबाव फांसे बिराद बरियाखालै, गाहायावनो थायखायो नै। गायना लानो हायो गोसोब्ला नोंथांमोनाबो। थ' गायदो आरो गाहायावनो फिथाइखौ खानो मोनो आरोना। थ' लोगोफोर आङो गोलाव खालामला आरोना दिनैनि भिडिअखौ। नोंथांमोननोहाय आङो एसे दिन्थिबाय। थ' बेनो जाहैबाय फाथै। थ' फाथैया बेयाव लकेलबो दङ आरो बे जिथुनिखि दासो गायहांनाय गाहाय गाहाय थ' बेयो माने एसे माने हाइब्रिद साइसनि आरोना। थ' बानायनाय बिराद मोजां बियो एकदम बानायनाय फुलि आरोना। थ' फाथैबो गायनो हायो जोङो। फाथै बायदिसिना माबा माबि गायनानै एसे फार्मिं खालामनो हायो आरोना। थ' आर्निं खालामनायनि लामा। आरो दिनैहाय आङो गोलाव दिननि उनाव बेबायदिनो भिडिअ लानानै फैबाय। नेक्स्ट टाइम आङो बेबायदिनो भिडिअफोर लाबोबाय थागोन। थ' गोलाव खालामला आरो एसे एनै आङो बायदिसिना रोखोमनि आबादबो दिन्थिलांगोन आरोना बे उननि भिडिअआवहाय। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बा बाय।